गिबियावनो आंनि चेनेलखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै फिन मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ'आनो जाबाय जोबोद गोनांथार जोंनि बर' हारिनि थाखाय। दिनैनि बर' हारिनि गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ नायनो हाया। बिदिनो सिङैनो फेक फट' फेक भिडिअ हरनानै जाहाथे जोंनि दावबायनायखौ जोंनि जौगानायखौ बिसोरो गाज्रि मोनो। बेनिखायनो दिनै आं भिडिअ लानानै फैदों जोंनिनो मानगोनां नबजित नार्जारिनि फंबाइनि नाम्बारखौ दिनै फेक होनानै नोंथांमोना खोनासंना ला। प्रतिदिन टाइमा दिनै निउसआ फेक फट' होनानै फेसबुक पेजआव नाम्बारखौ बेलेगनि होनानै दिनै नबजितनि भट हो होननानै बे नाम्बारखौ होनाय जादों। बे नाम्बारा नंखाय। बे नाम्बारखौ नोंथांमोना आं देखायलांगोन। बे नाम्बारा नङा। आं नबजित नार्जारिनि नाम्बारखौ आं नोंसोरनो रोखायै आंनि चेनेलनि गेजेरजों हरनाय जागोन। नोंथांमोना नायलांबाय था। बे जाहाथे जोंनि बर' हारिखौ गुबुना नायनो हायियाव सिङैनो गाग्लोबनानै माबायदियै जोंनि बर' हारिखौ गादबना दोननो सानदों नागिरदों बेखौनो नोंथांमोनखौ आं फोरमायबाय। आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ अननानै बेखौ भट होनानै देरहासार जाहोनो हायो। जेन बेखौ आरो गोग्गानाय उननि जेनेरेसनाव फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौबो जाहाथे बिसोरनो गोसो गुदुं जाहोनो हानायनि नोंथांमोना लामाखौ दिन्थिलांगोन होननानै आसा फारिबाय। नोंथांमोना अननानै नैबे 23 अक्ट'सिम लास्ट डेट होनाय जादों। भटखौ अननानै मिस कल होनानै बिथांखौ देरहासार जाहोगोन होननानै आं दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय। दिनैनि गोनांथार भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां जाहाथे बिदिब्ला आं नाम्बार फेकखौ दिन्थिना होनोसै आरो नाम्बार राइटखौबो दिन्थिना होनोसै। फेक नाम्बारा बेनो रायजोफोर नायनानै ला। नै प्रतिदिन टाइमा फेक फट' होदो फेसबुकआव राइट नाम्बारखौ आं लिरनानै होबाय 9152915246 बेनो राइट नाम्बार रायजोफोर। बेयावनो नोंथांमोना मिस कल होनानै बिथांखौ देरहासार खालामो। राइट नाम्बारखौ नायना ला। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो बिदिनो आङो नंगौ बाथ्राखौ नोंथांमोननो फेक जुदि भिडिअ फट' हरोब्ला नोंथांमोननो राइट नाम्बारखौ बा राइटखौ खोथानो थाखाय नोंथांमोननो आं राजि। अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे कमेन्ट शेयार खालाम। आरोबाव लोगोसे नोंथांमोना अननानै आंखौबो नायलाङो जेन।